खुलुमबाय आंनि मुङा दिप्रमा दैमारि गासिबो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम आंनि आखाइ खबजबै खुलुमनाय थाबाय। आंनि गामिया गरेस्वर हालंबारि। आंहा गोबां समनिफ्रायनो केन्सार बेमारजों नाख्रेबजानानै दङ। आंहा गोबां रांखावरिनि आंखाल जानानै दङ। बेनिखायनो आं गासैबो बिथांमोननिसिम जि गरसे हायो थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। लोगोसे आंनि जोंनि बिटिसिनि गाहाय चिफ बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिमबो आंनि आखाइ खबजबै हांख्रायहरनाय थायो दि बिथाङा आंनि बेमार आजार नायनायाव जाहाथे हेल्प होयो। लोगोसे जोंनिनो समस्तिनि मानगोनां भेक्टर कुमार दास बिथांनिसिमबो आंनि आखाइ खबजबै हांख्रायनाय थायो दि बिथांमोना आंखौ रांखावरिनि हेफाजाब होयो। लोगोसे मानगोनां महेश्वर बसुमतारी बिथांसिमनिबो आं खावलायनाय थायो दि बिथाङा आंखौ रांखावरिनि हेफाजाब होयो। आं नोंथांमोननिफ्राय हाजासे मदद लुबैदों। नोंथांमोना जाहाथे आंनो अननानै मदद होयो। बेखौनो आङो बिबरुवा केन्सार हस्पिटालाव नायगासिनो दङ। आंहा गोबां गोबाव जाबाय बेराम जानाया। आं दायो 8-9 माससो जाबाय बेमारजों नाख्रेबजानानै थानाया। मा बेराम जादों? आंहा ब्रेस्ट केन्सार बेराम जादों। जोबथारनायाव आं रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनाय थायोदि नोंथांमोना जि गरसे हायो आंनो अनसुंथाइ हरगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों।